जों आरो दा सानदों मा बिमादैमोनखौनो साल बानायदों नङाबा मारै थांनो हायो देलाय मानसिखौथ' मोननो सहज मोनगोन नोंसोरो इमान माइनावलै सिन्था खालामनाङा बिमादैमोननिनो साल दङ नङाबा बेबायदि खारा मानसिया मानो गारना थाङो नों आङो जों रायाबो बुङाबो बेलेगनि न'खरा आरो बेबायदि सोलिनाबो जानो हाया जों हेलौ हेलौ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय जेनेबा नोंनि हिनजावा जे नों खारदों होननानै बुंहरदों जोंनि सिगाङाव माला खारनाय आरो माबोरै जानाय थांनाय सनिबार खालि खारदों माने बिनि सिगाङावनो माने सप्तासे बेनि माने बि आरो थाहैनाया माने सप्तानैसो जादों आरो अबाव थाहैनाय माने ओजों बिमामोननाव सप्तानैसो जाहैनायाव माने आरो मालाबा माने साननै आंनियाव साननै थायो आरो साननै थानानै माने आं न'आव थानो हाला माबानो हाला होननानै माने बिदि बुंबा माने आं दोनहैयो बिदिनो थाहैबाय दाना आरो सानसे बिदिनो लायनो थांनायाव माने आंखौ एसे गाज्रि बेब'हार खालामबाय आरो सोर खालामनाय ओजों जोंना बिखुनजोआ बिदि माने गाज्रि भाषाजों रायदों आरो लायनो थांनायाव ओमफ्राय बिदिनो थाबाय थानानै ओमफ्राय मंगलबार फैबाय फैनानै ओमफ्राय मंगलबार बुधबार आंनाव थाबाय बिस्थिबाराव माने आरो खनसे थांफिनबाय दोनहैबाय ओमफ्राय बिस्थिबाराव थांहोनानै ओमफ्राय सुनिबार खालि फैगोन आरो आंनि न'आव सुनिबार खालि फैनो गोनाङाव ओमफ्राय आं गावआनो बुंबाय माने बियो नों हाथायाव नेबाय था आं सुनिबार खालि थांगोन 9टासोआव जमा थांगोन हाथायनिफ्राय बिदि बुंबाय आरो ओमफ्राय आं बुंनायाव आं हाथायाव थांबाय थांनानै नेहैबाय ओमफ्राय नेयै मोनैनि माने मा होनो कल खालामबाय आङो कल खालामबा माने रिसिभ खालामाखै आरो ओमफ्राय आरो बाजारनिफ्राय फैनानै लामायावबो कल खालामदोंमोन ओमफ्राय खनसे दानना होदों दानना होनानै ओमफ्राय आरो लामायावबो खालामदोंमोन खननैसो हमाखै ओमफ्राय आं न'आव फैबाय न'आव फैनानै थांफिननो नागिरनायाव माने थांफिननो नागिरनायनिफ्राय आरो खनसे कल खालामनो नागिरदोंमोन आरो आङो मबाइल दिहुनदोंमोन बेयावनो माने बियो कल खालामबाय नों मायाव दङ होनबाय ओमफ्राय आं बाजारनिफ्राय फैबाय फैनानै माने थांफिननो नागिरदों होननायाव बियो बुंबाय आरो आं गुवाहाटि मोनफैबाय आंखौ नागिरनांला होननानै फनखौ माने दानना होबाय बियो फनखौ दानना होनानै ओमफ्राय बिदिनो आरो खनसे कल खालामदोंमोन आङो सुइस अफ पुरा सुइस अफ ओमफ्राय आङो एकदमबारे न'निफ्राय थांबाय आरो साइकेलसो नालाय ओमफ्राय एकदम लामा गाबै थांबाय आरो आङो मानो बिदि जाखो होननानै ओमफ्राय ओजों न'आव थांबाय न'आव थांनानै ओमफ्राय बुंबाय आरो बिमादै दङ बिमायाथ' उन्दुना दङ आं बुंबाय माथो माइनाव आरो आंनि हिनजावनि नामा माइनाव बर' आं बुंबाय आरो माथो माइनावा न'आव थांनो होननानै बुंदोंमोन माथो आंखौ कल खालामदो कल खालामनायाव माने आं गुवाहाटि मोनहैबाय आंखौ नागिरनांला होनना फन दानना होबाय माथो फनानो नांला नोंसोर नुदोंना नुवाखै माथिं थांगोन बिदि होननायाव माने बिमादै होनदों जों मिथिया न'आव थांनो होननानै थांदों बिदि होनदों आरो जों मिथिया बिथिंनो ओंखारलांदों मानसियालाय फुङावनो सिखारनायालाय बिदि होनदों आरो ओमफ्राय बेनिफ्राय नोंनि बिखुनजोआ जे नोंखौ बेफोरबायदि रायनो मोनदों नोङो नोंनि हिनजावनि सायाव अयथासारफोर खालामोमोन नामा खालामा आदा खालामा नै आखाइ आं नुवाबाबो आखाइ खबजोबदो मालाबाबो खालामा दिनै 11-10 बोसोर जालायलांबाय जेबो खालामाखै अब्ला नोंनि बिखुनजोआ नोंनि सायाव माबोरै अयथासार खालामनो मोनखो माने ओरैबायदि ओमफ्राय आरो इखालि आरो गाबै बुंबाय आङो माने आइ माइनावानो माथो बिदिसो बुंबाय आंखो माबा गुवाहाटि मोनहैबाय आंखौ नागिरनांला होनना फन दानना होबाय मा जाखो मारै जाखो होनबाय ओमफ्राय बे बुंबाय मिथिया आङो सोरदो खारदो सोरदो मादो बिदि बुंदों आरो ओमफ्राय आं बुंबाय नोंसोर मानो आं सोंनो फैबा रागा जोङो नोंसोर एसे बुजायनांगौ बिखौ होननानै मिथिया आं होनबाय नोङो दा नोङो बुरि जाबाय बिजामादै मोनबाय बाङाय एसे बुजायनांगौ फिसाजोफोरखौ होनो आरो बिमादैखौबो बुंदों नोंसोर बुजायनांगौ आं बुंबा मानो रागा जोङो नोंसोर होनो जों जेबो लगायना होआखै बिदि बुंदों आरो बिसोरो दा जेनेबा सन्देहफोराव नोंथ' सोरजोंबा थांनाय सन्देह दङ ना मा
सोरजोंबा थांनाय सन्देह माने आं बिदि जेनेबा सन्देहथ' मोनथ'वाखैमोन थेवबाबो साननैसो माने ओजों थांना थाहैनायावनो माने इसोरबो सोरखौबा जेनेबा बरायनानै हरनोबो हानाय साननै सानथामनि भितरावनो बिदि आरो ओरैनो आं नुनायाव माने सन्देह मोनाखैमोन मासे दा मानसिखौ मोनबा मोजां जागौमोन हौवाजों दङ ना हारसिं सोरदोबा दङ न'नि मानसिफोरजों ना न'नि मानसिफोरा मायावबा इसोना दोनदो मानसिखौ मोनबा माने हामगौमोन आरो नों दा जेनेबा नोंनि हिनजावखौ लाफिनो आरो ना आं लाफिनगोन फैबानो मोनबानो दा ओमफ्राय नों दा जोंनि बर' समाजनि रायजो राजाफोरनिसिम नों मा खावलायहरनो सानो जों रायजो राजासिम माने जे रायजो राजासिमबो खावलायदों आङो जेरावखि थाया बे मानसिया माने हमना दोननांगौ जेरावखि कम्पानियाव थाया मानो कम्पानिनि मानसिफोराबो माने हमना दोननांगौ आरो नुबानो जेरावखि आजिखालिथ' बहुत गुवाहाटियाव कम्पानि दङ नालाय नों जेनेबा बे कम्पानियाव मावग्रा मानसिफोराबो नुबा माने हमना दोननांगौ जेनेबा सानै मोनबा सानैखौबो हमना दोननांगौ आरो नों लांफैगोन आरो ना कन्टेक्ट खालामबा आं थांगोन लायनो नाम्बारा बेनो नों दा नोंनि हिनजावनि सायाव मा खावलायहरनो सानो आंनि हिनजावनि सायावथ' दा खावलायनो हिनजावखौथ' नांखागौ आरो आं गले गले खावलायनाय जादों आं दा आंनि हिनजावनि सायाव आं जेबो बुलायाखै माबायाखै बुवाखै माबायाखै नांलायाखै खमलायाखै जोंना दा 10 बोसोर 11 बोसोर जेनेबा हाबगासिनो आरो बिदि गथ' गथाय गैयाबाबो माने जोङो अनलायना जादोंमोन आरो जि नांगौ बेखौनो होदोंमोन माने जि नांगौ गस्ला नांगौ मलम नांगौ मोखां फुंग्रा नांगौ जि नांगौ माने बेखौनो होदोंमोन गैयाबाबो माने बेफार खालामनानैबाबो हाजिरा खामला मावनानैबाबो अनलायना जागोन होननानै बेनो आरो दा आं हिनजावखौबो खावलायदों माने जेरावखि थाया मानो बियो फैफिननांगौ माइनाव सनाया आं इमान अनो सना होननानै आरो गावआनो बुंदोंमोन बिदि मालायनि जाथाय जाबाथाय गियोमोन माने आं इमान बिदि गिदिर दाय खामानि मावनो हानाय नङा आं गियो बिदि बुङोमोन आरो गावआनो बुङो सना जों सानैया जेनेबा गथ' गथाय मोनाबाबो बुरैसिम जाजानाय माबा दङ सम दङ जों बिदि जाया दे सना दे बिदि होनोमोन आरो कसम जायोमोन नोंबो बेलेग लानाङा गथ' मोनाबाबो आंखौ होखारनाङा बुनाङा आरो आंबो नोंखौ जेनेबा गारना थाङा बेलेगदो बिदि बुङोमोन आरो गारना थांबा मालाय आं मोजां मोनजागोन नामा बिदि बुङोमोन आरो कसम जालाय लायोमोन बिदिनो माने दा नोंसोरनि जेनेबा एड्रेसा जोंना एड्रेसा जोंनाथ' एड्रेसा जेनेबा गामिया 1 नं बेटाबावनोफोर माबाया मुराबारि होनो आरो ओमफ्राय PS गरेस्वर गोलैयो बै हिनजावनिया बिनाबो एखे गोलैयो हिनजावनाबो नावकाटा पस्ट अफिस नावकाटा गोलैयो गामिया भिलेज इसोरनाबो हातगुरि पश्चिम नावकाटा होनो दङ हातगुरि होनो पुब नावकाटा होनो ओमफ्राय हातगुरि आरो बेनिफ्रायथ' दा जेबो खबर गैयाना दा जेबो खबर गैया ओमफ्राय मबाइलखौबो आंनिखौनो लांफादों बियो आंना मबाइला दा सुइस अफ नाम्बारा दिनै माने बहुत बोसोर जाबाय जोंना अनलायना जानाय आरो आब' सानै दङ आब' सानैबो सासेयाथ' माने न'आवनो खामानि मावो माने सासेया सिगां माने क'क्राझाराव थायोमोन आरो ओमफ्राय दा एसे हायिखाय माने थाबाय गावनो बुंबाय जेनेबा आंनि हिनजावा नों थांनांला बाजै देहाफोराबो हाला इमान सिगांनिफ्राय फिसानिफ्राय मावदोबा थांनांला होननानै गावनो बुंबाय थाबायबो माने बिदिनो अनलायना जाबाय जि हायो जों जाहोगोन बिदिनो माबा खामानि दामानि मावनानै बिदिनो बुंबाय थाबायबो बिदिनो जाबायबो बहुत बोसोर जाबोबाय आजि 10 बोसोर जालांबाय माने 11 बोसोर हाबबाय दाबो माने बिबो नों गथ' मोनाखै नों बेलेगजों थांदों जों बेलेग लाबोगोन बिदिबो बुंफेराखै आरो गामिनि मानसिफोराबो मिथिगौ बिदि आरो गामिनि मानसिफोराबो मिथिगौ बुलायनाय गैया नांलायनाय गैया दावराव दावसि गैया आरो आंखौबो मिथिगौ आंथ' आरो जेबो लोंखाया सेरेब जुमायबो लोंखाया सिगारेट बिरि सोबलाबाया आं फाल्थु मानसि नङा बिदिनो डाइरेक्ट आंनो खोथाफोरा दे अब्लालाय जागोन दे नोंनि हिनजावनि फट' ओमफ्राय एड्रेसखौ हरबानो जाबाय नोंसिनि माने जोंना माने ओरैबायदि जादों आरो माने जोंनाथ' फार्स्टआव माने गथ' दंमोन दंनायालाय मास मोनब्रै ना मोनथामाव माने गाज्रि जालांदों आरो बेनो आरो बिनिफ्राय एसे डक्टराव साफा खालामनायनिफ्राय माने जों मोनथ'वाखै आरो लाजिनानै लाब गैया